important hingga inke सबसे angte फायरना मुसुं मानि उबागरा आर एन्थनी देबरु मासारना फायरना मुसुं खागुवार जे खागोनां रक फायनायने किसा फायनाय फेजे आसुं आसिन कयमु member sarbo bolong sing kelaman bo फायनाय थों जों काहे फायनाय जों बिबलो कासे गेदे केसे फायनाय थों बर बजतनो आपुर चें कलामान बोlang जों पइन्टस जों मुसुदि गराना जागा पइन्ट करि सासिनि आसे गेसे केसे ब्रिटन खा राबाद मिसिं सुंनो ताव राबाद तावक जुदि बसरा जुदि बिबलो दे सा जुदि member sar जुदि सोलिरि कलाय हके ओसिनि बिपद ताफुन सिनि नांया बिखायनाय चिनो 175 परिबार जों चिनि राबाद कायजागो से संया को यावै दिनै पलक दा बर्मा असैनो हदि बरगो 2000 तो बुnya वाखाग्रै तामजान बुसि सुनो सुमाव करै कुमाव करै ताम बुचि बो वाखार फाइका चिनर राबाद कायजाक दङ राबाद तो बहुत खतिंखा गाबोनि बन सुंनानि मागै सिंमा फाइलायका तानमा वाखारका जों तर बय तो बुलायनो थाङो तलायनो थाङा आबन ता जों विशेष खायनाय चिनो 75 एरिया व 75 परिवार एरिया 175 परिवार एरिया व चारदिके पेट्रोल करप चकजक दङ आरो प्रमोद नगर अमेन्द्र नगर आय पाथले गा ताराफद चिनि के फन दखल खाया इंबा खागजां सुदो अमेन्द्र नगर बर ताम जानि इंगे बुसिने बर मन दखल खाnya मागे 2000 ति खाया ब बिनि बापनो तो जों साइमिया तामो बुसि ब मन वाखारखा आबनो बिन थानि जों आहायरु तांथों कायसानि हामफ्राय लामानो बादा बिगनोता खायथों तासारा जों ब कायसा जोंनो कय फदखा दारा जोंनो अरब तंमानि ब किसा केसेबै तंखा एकानि से जोंनो रिगलां थानि आचा टियासो नाको आबो काहाम कक्से रि खाबनो आबनो बादे से आबनो बादे से तेबो ब बप्तिनि वान सगैनाय चिनरा वाइसे न हदि बर तुबुसे हावा खरखा काबो तामों माकलाय बाबो बुजा सुइसिया ब जोंनो सामा करै जोंनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनो साया के कायसनो साया के बिनाव कायसा हानो बुजि हर खगै दमानो तंग थाइजागानो खगै दमान आइ खेन का हाय परिचय थानेब्ले तुबु बिनि बाप चरित्रनो नगैया सेरेरो सतर्क दंगौ हदिबर दिबर बर किसा पुन त वाउ बुफांनो नस्त नाय किरि जागै आइ 2000 जो गुं गुं खाना हरम खांका सेरेरो फाइले मले कबि अरन अरसि अब बाहायकिं लायनि बा पाइका जोंनो उसिबो निरापत्तावरि रहका 75 परिबार याक्तार दि अब बंगनो गभर्नमेन्ट जागा रखा बुफां रखा आगिनि नंनि महाय अधिकार तंमाबा जों मानखा बेखौनो मानै दंगो जोंसाबो चीफ मिनिस्टार आबाद मिशन जों मानजाक आबनो बतांगै जोंनो हाय खालायखाबो अब सायाबले बहाय थुथ्रुबुल जुदि खांखाके जे पजिशन राबा नस्त दंगो इनका जों दाबो अम मत जोंनो तैनाय से सरकार से तैयोगा जों सरकार बेबे जों सरकार बेबे थानाय जों आसा खालायदों